Hello guys, welcome back to DN Microfocus YouTube channel. नोंथांमोन गासैखौबो एसे लेटैब्लाबो दिवालीनि गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय लोगोफोर हेपि दिवाली आरो दायो आङो ओंखारनानै रेडि जाबाय एक्चुअली आङो थांनो नागिरदों सुरुफोथाराव मैयाहाय आङो कम्पिउटार मोनसे लाबोदोंमोन स' बियो माने मैयानो गाज्रि जाफिनदों थ' बेखायनो थांनो ओंखारदों दा टाइमा जाबाय 1 जासिगोन साननि ओमफ्राय गारिजों थांथ'ला आङो दिनै बै लाइन गारिजों थांसै सिटि राइडजों थ' गारि नेगासिनो दङ दायो स' दिवालीया आंहा जोबोद दुखुनांथाव जादों आरो गोदान मोनसे बुस्थु लाबोदोंमोन गाज्रि जाबाय स' जेबो नङा थांफिननायनि ट्राइ खालामहैनि जागोन ना जाया स' नोंथांमोननो लोगोसे आं दिन्थिलांसै आरो सुरुफोथारखौबो एसे दिन्थिहैनोसै स' लोगोफोर फैबाय थादो आंजों सुरुफोथारसिम आरो मा जायो कम्पिउटारा नायहैनोसै थ' दायो ओंखारनानै दंफैखायो आङो लामायावनो गारि नेगासिनो दङ ओमफ्राय बास फैबानो थांसै आरो नायलांबाय थादो लोगोफोर सान्दुंआबो जोबोद गोसाथार स' गारि नेथावथाव बै दखानाव थांनानै एसे गयसो जाना फैनोसै र' ক'ৰবাত যাবলৈ ওলাও নহয় গাড়ীকেইটা তেনেকুৱাই ৰখি ৰখি আমনি লাগি গ'ল তাৰ ওপৰত আৰু ইমান ৰ'দ দি আছে स' दुकानाव तामुल सामुल खाय আহিলোঁ माला सफैयो दा गारिया बालायबाय नै स्कुला बेनो जों फरायनाया दसे इयावनो रेस्ट लानोसै ओमफ्राय न'आ बैजानो नाङा बैयावनोखा न'आव स' बेयाव मोजां साया नालाय ओंखायनो बेयावनो थानानै नेगासिनो दङ गारिखौ नांगौबा सहैनाय नङा आङो सुरुफोथार बेखायनो मेजिक गंसे फैगासिनो दं नामा बेजों थांग्रोनोसै उरियाम घाटसिम बेनिफ्राय आरो गारि फिसाजों थांफिनबावनांसिगोन डाइरेक्ट गारिमोन आरो बे सिटि राइडआ बासआ स' दायो नेबाव मोना माथो लेट जादों खोमा मानसि सानसि गैयाबा बिदिनो जों कम्पिउटारखौ लानोसै सिपिइउखौ लानानै थांसै आरो थबाय थादो ओइ गारि फिसानि गाखोना थांसै आङो बै थिनालियाव दङ बैयाव बे थिनालियाव दंथ'यो फैगासिनो दङ दायो थांबाय थानोसै दा फैफिननांगौबो ना गारि प्रब्लेम जागोन फैफिननायाव ओंखायनो थांग्रोनोसै आं गारि फिसाजोंनो स' एसे हायो दिन्थिलांबाय थानो नाजानोसै नायलांबाय थादो लामाफोरखौ दिन्थिनो हायो ना हाया मानसिफ्रा बेसेबां दं गारियावबा सफैबाय उरांबाद टाउन बेनिफ्राय बेनियाव विंगार दङ गंसे मानसि जाथ'वाखै दाबो बेसेबां गोबाव लायोथाय जास्ट दंथ'यो आरो बुस्थु आंनि सिपिइउखौ दोननानै आङो दखानावसो जिरायबाय ओमफ्राय नैबाव
गारि पार्किं बियो बेयाव दसे दंथ'यो दा खैथायाव खारो मानसि जाबासो खारो बेनाथ' टाइम दं खोमा बेनाबो टाइम दङ आरो 10 मिनिट दोनबावदों बियो नायनोसै बेसे गोबाव लायो जोबोद गरम सिट लाखाबाय आङो थांबाय थानोसै आरो सुरुंसारसिम सफैबाय सुरुबुथार जोबोद मेंबाय 1.5 घन्टानि बारा लाबाय लामाया ओमफ्राय नै सफैबाय नायगासिनो दङ बेबो बर'सो बसुमतारी लिर टाइटेला ओमफ्राय राव फोरोंलानो ना बै देखायबाय दा मोनथिबा बर'सो बियो ओमफ्राय राव फोरोंला आरो नायनि मा जायो जागोन ना जाया दसे जिरायबाय बानायगासिनो दं मोनदों फंबाय न' खाथिनि रुमाव थायो बेखौ इयाव दसे थाफैथ'नो होदों नालाय आंबो हारसिं जायो बेखायनो मबाइल चार्ज होना गालांदों आं ओमफ्राय सिगां सफैना थाबावदों मालाय बेयावनो फरायनो थायो मोनालायबाय नै सान हाबबाय हाबथ'वाखै हाबसिगोन सान मा खालामदों हेल' नै दखाना बानायगासिनो दाबो जाजोब्बाय गासिबो खालि साउन्डनि प्रब्लेम जाना दं साउन्डआ जायाखै जायोना जाया बियो नायनोसै ओमफ्राय बेनो सुरुबुथारा मानसि फैगासिनो दङ दा बिरादनो दा मोनाबासो बै कलेजनि स्टुडेन्टफ्राव फैयो नालाय बाजार खालामो दासो मोनाबिलिनि मोनालायबाय ओमफ्राय दासिमबो जायाखै ओमफ्राय आङो ओंखाम उखैनायखाय हटेलाव परथा जाना फैबाय आङो ओमफ्राय दा दसे दंबावो दानो जागोन ना जाया मिथिथ'बावो
बेनिफ्राय बेयाव गारि नेगासिनो दं आङो जाबाय जानायालाय माबोरै सोलियो नायनोसै न'आव थांनानै आरो गाज्रि जाफिनो ना मायो थ' दायो गारि नेगासिनो दं ओमफ्राय थांनोसै न'सिम दायो आङो गारि स्टेन्डसिम थांगासिनो दङ गारि स्टेन्डआव थायाबा बोरैबा सिट मोनाबो जानो हागौना आंना स्टुडिअ'बो दङ ओंखायनो गारि स्टेन्डसिम थांनानै सिट लाना फैखानोसै आरो आङो नङाबा सिट मोना जानो हागौना कारेन्ट गैया सुरपुरावबो बिराद प्रब्लेम कारेन्टआनो गैया नै स' लोगोफोर दायो न'आव थांबाय थानोसै आरो दिनैनि भिडिअ'आ एसे नांला बुंसासो जाबाय नामा आंबो भिडिअ खालामनो हास्लाबाखिसै बेयाव कम्पिउटार बानायनायाव एसे प्रब्लेम जाबाय थाबाय स' लोगोफोर दायो थांबाय थानोसै आरो नोंथाङा जुदि भिडिअ'खौ एसेबाबो मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो कमेन्ट खालामदो लोगोसे शेयार खालामदो आरो नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामदो बेखौनो आसा फारिबाय बाय बाय लोगोफोर उननि भिडिअ लोगो मोनसिगोन